खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बड'ब्लग इउट्युब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जादों साम' सायनाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो गोसोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। गोबां सान जाबायमोन साम' मोनजायैया, फाइनालि दिनैसो मोनजासिगोन। लोगोफोर नोंथांमोनाबो साम' जानो गोसोब्ला जोंहानाव फैनानै जाफैनो हागोन। एसेल'सो दानिया जोंनि फोथारफोराव साम'फोरखौनो मोननो जोबोद गोब्राबसै। बेखिनिया माइ गायनायाव गरसे गरनै खननानै मोननायसो। उपाय गैया, अब्लाबो जानांसिगोन आरो बेखिनिखौनो। जोंहा दिनै साम'खौ जारि बिलाइजोंनो जानोसै। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ' थाबैनो लोगो मोनगोन।